अट'मेटिक गिदिंबाय थायो बे गेसजों बानायदों आंनि इउटुब चेनेलाव नायगिरि बिथांमोना नुनो मोनगोन भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक आरो साबस्क्राइब हानायमानि शेयार खालामबानो जाबाय आंनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ गासिबखौ आंनि एबेन बसुमतारी चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय आं नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैबाय थागोन नोंसोर नायलांबाय थादो बिराद मोजां जानो मोजां यूट्यूबर है मैं यूट्यूबर हाँ नाम आपका आसाम ठीक आं दा बेंगालराव बेरायदों सिटियाव नोंथांमोननो आं बे भिडिअखौ लाना फैगोन बिराद साइज साजायदों बे बिल्डिंआ मोजां ना दा आङो नोंसोरनो लाफादागोन भिडिअखौ दा मोजां बेहाय बिराद मोजां लाब बढ़िया इमरजेंसी वाला है बढ़िया दा आंनि भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आङो नोंथांमोननो कन्टेन्ट मोजां मोजां बिल्डिं मोजां मोजां आरो लाबोगोन बेनिफ्राय आङो ओरैहाय गिदिंफैबाय दा आङो नै जोङो थांनोसै दा बेनो भिडिअखौ आं ओमफ्राय स्टार्ट खालामफिनबाय कितना किलो हाँ अच्छा दुमब्रि फिथाइ दङ आरो नै रात जायोलै ओ ब्लॉग कर रहे हैं हम मेरा चैनल से दिखा ना यूट्यूब एक पीस कितना है 340 लेना चाहिए था लेकिन इतना नहीं चाहिए इतना नहीं चाहिए क्या हाँ अकेले ना अकेले से हाफ कितना होगा हाफ 170 कहाँ से असम बोडोलैंड आसाम बोडोलैंड मैं भी आसाम बड़ो है कौन जगह अपना सिलचर कितना दिन हो आपने यहाँ से आए हो तो 2 साल हो गए 2 साल अच्छा अब अकेले पूरा अच्छा काम कर रहे हैं बढ़िया ब्रो मासेनो बियो बढ़िया मैं अलपमान ट्राई करिছো बहुत ভাল লাগছে এটো হয় মুরগি হয় ব্ৰইলাৰ মুরগি তো কেনেকুৱা লাগে ভিডিঅটো চাই থাকক আৰু নামা লাই आं जाबाय दे लोगोफोर नोंसोर लुगैनाङा बिराद मोजां बांगालराव फैनायनि एसे जानाय नायबाय आरो माबायदि दा बिथाङाबो सिलचरनिनो कैसा ब्रो बढ़िया टेस्टी लाग्छ टेस्टी लाग्छ এইটো শিলচৰৰ হয় আৰু আহিবি যেতিয়া আহিব ইয়ালে খাব লাগিব गोथाव मोननानै जाबावबाय आं चाटनि जाखांनानै आङो बहुत मोजां मोनदों बहुत टेस्टी जादों मोजाङैनो दिन्थिगासिनो नोंथांमोननो आं बेखौनो नोंसोरनो लाबोदों अट'मेटिक बे गिदिङो गेसजोंनो आरो बेहाय मोनसे बे चेक होखांनानै बेयाव लाना फैयो बेयाव लाना फैनानै बेयाव अट'मेटिक बेयाव गेस दं
नै बिथाङा मालिक केनेকুৱা আছে Vale, ভালে না ইয়ে শিলচরনি आसाम शिलचर दा बिथाङा बेयाव 10 बोसोर হৈছে ना 10 बोसोर जाबायनो 10 साल হৈছে दा बेखायनो बै गाव होनानै बिथाङा दखान सालायगासिनो दा तरमुज दालिम बेफोरनि जुइस बानायो आंनि इउटिउब चेनेल नायगिरि बिथांमोनहा मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय ए निम्बु ना बेदरखौ बेहाय थुनानै बेहाय अराव रोहो रोहो माबादै ओरै फिदिंबाय थायो बेखौ ओमफ्राय बेनिफ्राय ओरै सिखाजों हाफ्लेनानै बेखौ जुनानै हरो आरो दा मोजां नै रुटिजों आराम जोब्बाय रल बानायना हरबाय बेहाय दंजोबो गासिबो नै सामब्राम पियाज कफि रुटि आरो এইটো কি আছিলে minus है माइनिस ना साकनि बहुत मोजां ग्लास सिङाव आरो बे अट'मेटिक सोंबाय थायो फंनैसो बिबुंथि लानो नागिरदों बा सोंनो सानदों नमस्कार दादा केनेका लागছে ইয়াতে আপনি দোকান দি কিনে বাংগালোর ভালো না আপনি নাম আৰু এড্ৰেছ কৈ দিয়ক मोर नाम जुनाइल है অসমৰ হয় শিলচৰত হয় শিলচৰ বৰ শিলচৰত ইয়াতে কি কি পায় ক'ব পাৰিব ইয়াতে কি কি পায় পায় জুচ পায় গ্ৰিল চিকেন পায় শৰ্মা পায় আৰু খাবলৈ কি আছে আৰু মই ফোন কৰি আছে চাইনিজ আইটেম পুৰা আহিব চাইনিজ আইটেম এইটো এতিয়া কি জাগা পায় এইটো জেপিনগৰ হয় জেপিনগৰ 6 पेज दा आदानाव फैयोबा बांगालराव फैयोबा बेहाय সোমাব পাৰিব খাব পাৰিব আমাৰ অসমৰ পৰা আহিলে এটা বহুত ভাল লাগছে আমিও ভাল লাগছে লাইক কমেন্ট পুৰা কৰি লাইক সাপোর্ট কৰি যেতিয়া ভাল লাগে ভিডিঅ'টো সাবস্ক্রাইব করবি শেয়ার করবি লাইক করবি কমেন্ট দিবি এইটো হয় ওয়েলকাম लाबाय नै दा बेखौ जाहैनोसै माखासे जाबाय माखासे लांनोसै बिराद मोजां मोजां चकलेट दं नै चकलेट बेयो बिराद मोजां किमान प्राइस itu प्राइस किमान 100 रुपिया buah आइटेम मोनो चाइनिज आइटेम जानायनि মোৰ নম্বৰটো লৈ লওক তাৰপিছত মই নাম্বাৰটো দিয়ক लानानै बिसिनाव प्लास्टिक सोलिया ओंखायनो बेजों हरबाय दा आङो थांगासिनो जेपि नोगोर होनो बे जायगाखौ जेपि नोगोर होनो दा बेहाय आङो बेरायफैदों बा बेरायनानै लोगोसे दाउ हांनाय जाबाय आरो दाउ हांनाय जाबाय बेरायनायजों लोगोसे दा कारेन्टजोंसो हांनो सानदोंमोन आं कारेन्टजों हाङाखै माने गेसजोंनो हाङो माने नायलांबाय थादो आं भिडिअखौ बिदिनो गोजौ गोजौ दंखायोलै थाबायनो मोजां बार खोलो खोलो बारसो मा बुस्थुआ डेन्जारलै गारि श'रुम दामि दामि गारि दं बिरादनो नामानो फैसा थानायबा लांनो हागौमोनलै फैसाबो गैया जाहैबाय बे ब्लगखौ नोंथांमोना नायनो दाबाव मोजां मोजां लाइटजों बुंफबनाय लाइटजोंनो साजायनाय